Good morning बयनिसिमबो ओमफ्राय नै बोराय बुरि सानैबो अमा आदार संगासिनो फुङावनो मैयाहाय संनाय जायासै नालाय ओमफ्राय दायो नै एकदम फुङावनो संनो गोनां जाबाय ओमफ्राय अमा आदार संनाय फाजेनो अरबो सायगासिनो दं आरोना फुङाव बिराद गोजांनाय जाबायना दानिया बेनिखायनो अमा आदारबो संबाय ओमफ्राय अरबो सायगासिनो नै फुङावनो सानैबो बेथ' मोखांबो सुवाखै ओंखायनो नायाखै आरो आंहा सुबाय उनथिग्रानो ओमफ्राय अराव जफैखाबाय आरोना बेहा सुवाखै डाइरेक्ट अराव जफैखादों बिराद गोजाङोना दायो दिनैहाय मोखां सुनांला नोङो गाबोनसो सुदो दे अरखौ एकदम ब्लाव ब्लाव होना हो होमबा थाबनो मोनगोन ना दै नांगौ होफैनांगौ माबोरैथो दैया खम जालायखो ओंखामानो मोननाय नङा माथो दै खमबा आं लायनो र' दैखौ नो हाबदों बाराबो माबा जागोन गोदौसिगौमोन नों खोमा सिगाङावनो जाबाय ना अमा आदार संनायानो दै खम जानानै नै दैखौनो होफिनबायसो नङाबा बोरैबा गोरा राखावखाव जायोना अमायाबो जानो हाबांनो नागिरा बिदि गोराद्रायबाथाय आरो दा थान्दा नालाय गोराबाथाय बोरैबा जायो मानसियानोबा जानो हायाना ओंखाम गोराबाथाय संबाय थादो नोङो अरखौ नारना होथ'बाय था ओमफ्राय आं दायो न'नि खामानि मावनोसै सोरांबाय नालाय बेनोसै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो थाबथ' दुगैनो हायासै माबा मा होनो बिराद खुवा खुदोंमोन नालाय ओमफ्रायो एसे बेला जानानै दुगैबाय दायो दुगैनानै आं डाइरेक्ट इसिङाव हाबफैबाय आंना बोराया एकदम फुंनि थाखाय माने जानाय लोंनाय खालामाबा एकदम माने आथुर जायो नालाय दावराव जाथारोना माला मोनगोन होननानै ओमफ्राय आङो दिनैहाय माने साहाबो फुदुंलायासै आरोना डाइरेक्ट एकदम नै हरनि फान्थाव फ्राय दंमोन बेखौ गुदुं खालामगासिनो आङो नै ओमफ्राय आरो नै बेखौ हानानै लाबाय आं एकदम आथुरनो बिराद आथुर जाखायो आं फुंनि खिनियावहा बे नै लाइ मैगं ओमफ्राय लाइ मैगंजों आलु होदों आरो मोनसे मोननै ओमफ्राय नै सामब्रामबो हानानै माबा लेमनानै लाखाबाय ओमफ्राय दायो हानांसिगौ बेखौ ओमफ्राय बे फान्थावा गुदुं जाबाथाय फान्थाव फ्राया गुदुं जाबाथाय आङो बे सारायावनो बेखौ एवसिगोन आरोना ओमफ्राय ओंखामाथ' मोनबायानो एकदम आथुर जाखानांगौ आंहा फुंनि समाव माने फुङाव माने आंना बोराया ओंखाम जायो नालाय बिनि थाखायनो आथुर जानांगौ जायो आरो बयनिबो हासबेन्डआ जायो जानो हागौ फुङाव खायसेया जायाबो जानो हागौ ओमफ्राय बांसिनानो आं कमेन्टआव मोनदों जोंनाबो फुङावनो बिदिनो जायो आब' होननानै सोरबा बुंहरदों ओंखायनो बुंबाय आङो ओमफ्राय दा आङो बांद्राय रायलायालासिनो फटाफट आङो एवनोसै बेखौ नङाबा आरो दा इसिङाव हाबफैगोन मोनदोंना मोनाखै होननानै फान्थाव फ्राय मोनथाम आग्लायनाय दंमोन हरनि ओमफ्राय बेखौ गुदुं खालामबाय आङो दा बोरायनो होसिगोन ओंखाम जानायाव ओमफ्राय दायो लाइखौ एवनांसिगोन आरोना लाइ मैगं सोरांबाथाय हिन्जाव मानसिनि खामानिया दुगैबाय लोबबाय डाइरेक्ट इसिङावहा फैबाय बेनोसै आरोना ओमफ्राय जों हिन्जाव मानसिफोरनि मावनांगौ खामानिया फुंनिफ्राय माने इसिंनिफ्रायनो स्टार्ट जाखायो आरोना ओमफ्राय दायोथ' आंहा माखासे बुहुत मावनो दंबावो दिनैहाय एकदम अर सायनायावनो गोबाव जाखाबाय बोरायजों आंजों फुङाव नोंथांमोनाथ' नुदोंआनो एसे आवगायनि भिडिअखौ क्लिपखौ ओमफ्राय ओंखायनो एसे बेला जाबाय दिनैहाय थेवबाबो जानायखौ बानायथारनांगौ आरो उपाय गैया साहा फुदुङासै नालाय दिनैहाय आरो
जेबो बिदि माबा मा होनो आटाबो गैयामोन नालाय बिनि थाखायनो मालाबा मालाबा रुटिजों साहा लोङो मालाबा बिदिनो माबा मोनसे एवनानै लोङो नालाय ओमफ्राय दा दिनैहाय जेबो रुटिबो गैया सावनो थाखाय आटा गैया बिनि थाखायनो माने साहा फुदुंलायासै आरो बोरायाबो बुंबाय मा नों जल्दि जल्दि ओंखामखौनो रेडि खालामदो ओंखाम उखैबाय होननानै ओमफ्राय बिनि थाखायनो आङो दुगैनानै पुरा आथुर आथुर हाबफैबाय आरो इसिङावहा Jadi orang minta kunci itu deh. मोनसिगोनानो बारा एवस्रेमद्रायबाबो बोरैबा जायोना फुङावहा आङो एसे आथुर आथुर जानानै दै लोङाखैमोन नालाय दासो लोंनो नागिरदों नै फुङावहा दै लोंनाया बिराद मोजां नोंथांमोनाबो लोंनांगौ आरोना ट्राइ खालामनांगौ आरो बांसिनानोथ' सोरबा सोरबा लोंखायोआनो खोमा ओमफ्राय आंहा माने बांद्राय लोंनो हाया आरोना आवगायावथ' आं सिख्लायावथ' बेबायदि जेबो लोङामोन डाइरेक्ट साहा लोंखायोमोन ओमफ्राय आङो आंनि बोराइजों जिथिया हाबा जादों बे समनिफ्रायसो माने आंनि बोराया दै लोंनांगौ दै लोंनाया मानसिनि थाखाय बहुत मोजां होननानै माने मोखां सुनानै डाइरेक्ट माने हाथाइ आरि हुखांनानै दै लोंनो होखायो आरोना ओमफ्राय बिनिफ्रायनो एसे माने अयभाग जाबाय आरोना दायो मा होनो बिदिखौ मा होनो आदत जाबाय अयभाग जाबाय थारमाने ओमफ्रायो दायो आङो बिदिनो मालाबा गिलासनै लोङो मालाबा गिलाससे लोङो आरो गरम बोथोराव बांसिन लोंनो हायो आरोना ओमफ्राय गोजां बोथोराव थान्दाजोंनो एकदम लोंनो हाबाङा जायो ओमफ्राय दायो नै गिलाससेखौ लोंनोसै गिलाससे लोंबाय एसे लोंबावनो र' खेबसेनो लोंनो हायाबाबो माने लासै लासै लोंनो हायो आरोना दा आङो बे मोनगौमानियाव ओमफ्राय दसे थानानै आरो एसे लोंबावनो हागोन ओरैनो फांनैसो गायदोंमोन नालाय नै बेखौनो मोदोमनायनि हैनोसै आङो बाथोनबो देजाबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय गैबांलानो नै बेखिनिखौ होनसै बाथोननिबो थाखायो र' बाथोन देनांगोन ना बेखिनिखौ खाबाय नै मोनबाय बियो ओमफ्राय दायो बोरायनो खुरना होनोसै ओंखाम बेनिफ्राय आरो माखासे बिदिनो मावनो गोनां खामानि दङ माइरं जावनांगौ दङ बेनिफ्राय बोरायखौ जाहोखांनानै खांसि खुरै सुनोसै बेनोसै आरोना खामानियालाय हिनजाव मानसिनि खामानिफोरा बेनोसै संनाय खावनाय सङै खावै गावनि हौवाखौ बा गावनि बिमा बिफाखौ मोजां जाहोनाय बेनोल'सै बेजों लोगोसे आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअसफोर बानायो बेबायदिनो न'आव मा मावदों मा मावाखै बा माहाबा थांनाय बा न'आवहा मा संदों मा खालामदों बा मा जादों बेखौनो बानायो आङो नोंथांमोना बेखौनो नायनानै मोजां मोनो नालाय आं बेखौनो बानायो ओमफ्राय सोरबा सोरबा सासे सानैया बुङो आरो खालि जानाय भिडिअल' होयो होननानै जानाय भिडिअ माने न'आवहा जि जादो जि खालामदो बेखौनो बानायो नालाय आङो ओमफ्राय बिदिनो मोजां जायगाफोर बेरायनो मोनबालाय बिदिनो होनो हायो खिन्थु दा जेरावबो थांनाय जायाखै नालाय बिनि थाखायनो आरोना
लाइ भाजा ना एवनाय गासिबो बि ना एवनाया हरनिसो बेदर लांदोनो बेदर लांलाय दैनोसो बाप्पा आंबो मोनजाफागोन ना नों थांबाथाय आंनो होआनो आंना बोराया जाखांबाय ओमफ्रायो दायो आं जालानोसै बोरायखौ जाहोग्रोबाय लाबदो आलुखौ दायो फुंनि जाखांनानै सानजौफुनि संनो जालायबाय माने मोनबायानो नैबे ओंखाम ओमफ्रायो माने दा माबादों आरो मा होनो दासो जानदों ओंख्रिया मोनबाय ओंखामखौ दासो संगासिनो दङ नै ओमफ्रायो नैबे जाहैबाय बेदर लाबदोंमोन जोंनि बाबाया दिनैहाय बुधबार बाजार नालाय लाबलायबाय माबायालाय गारबाया हरलाय मोनबाय बेयो नै थुङा थुङा खुबाय दंना मोजां नुवाखै दासो खांना दोनबायना दासो खांबायना नै दासो खांना दोनदों आलुजों दाउ ओमफ्राय दुन्दिया आरि होजोबखाबाय आरो मस्ला मस्लि पुरा होजोबबाय ओमफ्राय बे मोनबाय आरोना नैथिंजा माइरं जावगासिनो नै बेसेबा बुरजा नैबो इखौ जावखांनाय ना जावखाङि इखौ जावथ'वाखै नै जावखांबाय ओमफ्राय नै जावगासिनो दङ आरो नैबिथिंजा बिगुमै बिबोनां माबा नायगासिनो दङ नै ओमफ्राय नालेंखर जानानै जि आलाय सिलायखा आगसालिया नै जाना एसे नाहर इथिंजा साथामबो नाहरदो आतसालिखौ सिबनिसै आं र' बेसेबा लेथ्रा जाबाय नालेंखर जानानै आलाय सिलाय जाजोब्बाय माबा जाबाय दुता तिनतायानो जानोसै खारदैजों नाथुर खारदै खोरदैजों नाथुर होननाय खोनादों